बरगयारी आरो बिथांनि मावथि लोगोफ्रा फैनानै जोंनि इउपिपिएलनि सापर्टार मददगिरिफोरखौ फैसा हरगोन होननानै थगायनानै लेंलांदों आरो लेंलांनानै जबरदस्त फैसा होनायनि प्रलोभन देखायनानै गामसा गानहोनानै बिपिएफआव जयनिं खालामदों। दिनै जों बिथांमोनजों रायलायफैफिननानै बुजिनो हाबाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो इउपिपिएलजोंनो दङ, दिनैसिमबो इउपिपिएलजोंनो दङ। बिपिएफआव थांनायनि बाथ्रा गैया, फैसा होगोन होननानै प्रलोभन देखायनायखायसो थांदों, किन्तु बिथांमोना दासिमबो इउपिपिएलजोंनो दङ। आरो आं बिथांमोनजों रायलायनानै क्लियार जाबाय बिथांमोना खुनु दिनबो नांगोलाव भट होआ आरो बिपिएफजों थाङा। बिथांमोना इउपिपिएल ट्रेक्टरनो भट होग्रा जोंनि सापर्टारफोर। दा बाथ्राफोरखौ क्लियार बुजिनोब्ला गावसिनावनो सोंनानै लानो हायो। बरगयारी आरो बिथांनि मावथि लोगोफ्रा फैनानै जोंनि इउपिपिएलनि सापर्टार मददगिरिफोरखौ फैसा हरगोन होननानै थगायनानै लेंलांदों आरो लेंलांनानै जबरदस्त फैसा होनायनि प्रलोभन देखायनानै गामसा गानहोनानै बिपिएफआव जयनिं खालामदों। दिनै जों बिथांमोनजों रायलायफैफिननानै बुजिनो हाबाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो इउपिपिएलजोंनो दङ, दिनैसिमबो इउपिपिएलजोंनो दङ। बिपिएफआव थांनायनि बाथ्रा गैया, फैसा होगोन होननानै प्रलोभन देखायनायखायसो थांदों, किन्तु बिथांमोना दासिमबो इउपिपिएलजोंनो दङ। आरो आं बिथांमोनजों रायलायनानै क्लियार जाबाय बिथांमोना खुनु दिनबो नांगोलाव भट होआ आरो बिपिएफजों थाङा। बिथांमोना इउपिपिएल ट्रेक्टरनो भट होग्रा जोंनि सापर्टारफोर। दा बाथ्राफोरखौ क्लियार बुजिनोब्ला गावसिनावनो सोंनानै लानो हायो। बरगयारी आरो बिथांनि मावथि लोगोफ्रा फैनानै जोंनि इउपिपिएलनि सापर्टार मददगिरिफोरखौ फैसा हरगोन होननानै थगायनानै लेंलांदों आरो लेंलांनानै जबरदस्त फैसा होनायनि प्रलोभन देखायनानै गामसा गानहोनानै बिपिएफआव जयनिं खालामदों। दिनै जों बिथांमोनजों रायलायफैफिननानै बुजिनो हाबाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो इउपिपिएलजोंनो दङ, दिनैसिमबो इउपिपिएलजोंनो दङ। बिपिएफआव थांनायनि बाथ्रा गैया, फैसा होगोन होननानै प्रलोभन देखायनायखायसो थांदों, किन्तु बिथांमोना दासिमबो इउपिपिएलजोंनो दङ। आरो आं बिथांमोनजों रायलायनानै क्लियार जाबाय बिथांमोना खुनु दिनबो नांगोलाव भट होआ आरो बिपिएफजों थाङा। बिथांमोना इउपिपिएल ट्रेक्टरनो भट होग्रा जोंनि सापर्टारफोर। दा बाथ्राफोरखौ क्लियार बुजिनोब्ला गावसिनावनो सोंनानै लानो हायो। बरगयारी आरो बिथांनि मावथि लोगोफ्रा फैनानै जोंनि इउपिपिएलनि सापर्टार मददगिरिफोरखौ फैसा हरगोन होननानै थगायनानै लेंलांदों आरो लेंलांनानै जबरदस्त फैसा होनायनि प्रलोभन देखायनानै गामसा गानहोनानै बिपिएफआव जयनिं खालामदों। दिनै जों बिथांमोनजों रायलायफैफिननानै बुजिनो हाबाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो इउपिपिएलजोंनो दङ, दिनैसिमबो इउपिपिएलजोंनो दङ। बिपिएफआव थांनायनि बाथ्रा गैया, फैसा होगोन होननानै प्रलोभन देखायनायखायसो थांदों, किन्तु बिथांमोना दासिमबो इउपिपिएलजोंनो दङ। आरो आं बिथांमोनजों रायलायनानै क्लियार जाबाय बिथांमोना खुनु दिनबो नांगोलाव भट होआ आरो बिपिएफजों थाङा। बिथांमोना इउपिपिएल ट्रेक्टरनो भट होग्रा जोंनि सापर्टारफोर। दा बाथ्राफोरखौ क्लियार बुजिनोब्ला गावसिनाव